जुब जुब अखा हानायनि जाहोनाव उदालगुरिनि गोबां जायगायाव सुबुंनि खहा नुजाथिदों। दिनै उदालगुरि जिल्ला 39 नं भैरबकुंड बियाबनि सिङाव थानाय बरला बिसिडिसिनि बेन्दोंआव एडेनबारि गेजेर फरायसालियाव थांनाय 2021 आरो 2022 मायथाइनि 12थि फाइनेन्सनि गेजेरजों लुफुंजानाय बाउन्डारि फेन्सिंवाला फरायसालिनि सोरगिदिं दैया आबुं लोमस्रावफैनायनि जाहोनाव बायनानै थांनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे मख'नो गोनांदि एडेनबारि गेजेर फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि पाउडार दैमारिया जाथायनि सायाव फोरमायनाय बायदिब्ला फरायसालिनि साखाथियाव थानाय 2 नं गाग्रा आरो गाग्रापारा गामिनिफ्राय हरसे अखा हानायनि जाहोनाव दैया आबुं जानानै गुबुन बोसोरफोरनि बायदिनो बे सानखालिबो फरायसालियाव हाबफैनानै बेबायदि जाथाया जानो मोन्दों होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायो। दाखालि हरसे माने बिराद सान्दुं गोसानि उनाव हरसे माने अखा हाबायना बे अखा हानायाव थारमाने नैबे बोसोरफ्रोमबो ओरैनो बिदि जाखायो बे 2 नं घाग्रा आरो घाग्रा बागान बे एरियानिफ्राय माने दैया गलांनाय लामा गैया थारमाने ओमफ्राय बेफोर दैया बाना जानानै कृत्रिम माने आर्टिफिशियेल फ्लाड जानानै जोंनि स्कुलाव हाबो आरो बोसोरफ्रोमबो हाबखायो दैबाना जाब्लाथाय जों क्लास लानो हाखाया बिराद माने लामा बारनो हालायलायि माने उसिफावनानै दै फैयो आरो बेखौ जायगानि रायजो राजाफ्राबो बहुत खस्थ' मोनदों। बेबायदि दाखालि हराव हरखाब बिदि बाना जाबाय हरसे अखा हानानै दा बे अखाया फिल्डआव बुंफबजोब्बाय आरो गोदान वाल होनाय माने हायानो माबायाखैमोन आरो गोरा जायाखैमोन दा बे हायाबो गुरै बेजों लाबजों माने वाला गिलिर जाबाय वाल बुंजासे माने दैया भर्ति जाना थाबाय नालाय बेनि जाहोनाव माने वाला बाग्रिबाय आरो बुंनो थांब्ला माने बायबाय आरो दा उपाय गैया बेखौ आं रायलायबाय बिसोरजों जाय माने थिकादार रायलायनाय जादों बेखौ मा खालामनाय जागोन बिथांमोना होनदों जे बानायफिनना होगोन बायदोंबाथ' उपाय गैया होननानै बुंदों आरो बेयाव मोनसे गोरोन्थि जाबाय जोंहा मा सान्दुं गोसा दुंनायलाय माने जों जेबो सानफ्लांनाय जायाखिसै बेवहाय माने जिथु थालिरनि माबा बिफां नाला होदोंमोन आरो जायगा जायगा बेखौ माने फलंना होनो रोङासै बिनि थाखाय दैया माने बुंफबना थाजोब्बाय फुरा वालाव दा जायनि जाहोनाव बे बायलांबाय आरो हरखाबै बिदि जादों आरो बेयो 21-22नि माने 15 फाइनेन्सनि माबामोन नामा बिदिमोन आरो गोविन्द सारा दा बेनो बहुत दिननि उनाव बे वालखौ मोन्दों आरो बेयाव बेबायदि जायाखैमोन ओनसोलनिबो मोनसे सौन्दर्य बेयो नायनो मोजां मोनसे परिबेक फैदों आरो बेयाव बहुत बिफां गायबाय जोङो प्राय 40-50 हाजार बिफां गायबाय बेयाव जिब जुनारफोरखौ बिसोर लकेल मानसिफोर हगारना होनानै माने नस्थ' खालामबाय थायामोन दा बे बाउन्डारि वाल होनाय लोगो लोगो बे मोनसे आसा खालामनाय जादों आरो माने थादोंबो दायो हनै दा बेखौ दायो बेनिखायनो रिकुवेस्ट खालामनाय जादों दा ओमफ्राय मावना होगोन होनना बुंदों आरो दा बिनि सिगाङावनो बिसोर माब्ला मावना होयो बुंदों आङो माने फेन्सिंबाबो एडभान्स होग्रो जाहाथे बिफां लाइफांफ्रा प्रटेक्सन जायो होननानै ओमफ्राय दा होगोन आरो नोंथांनि मोनदांथियाव खामानिया मोजां जायाखै होननानै सानो नामा? आं बिदिथ' सानद्रायाखै माने खामानियाथ' मजबुतानो दा वाला बायाखैनो बुंनो थाङोबा दैयानो बुख्लायथारदों आरो बेबायदि आरो खामानिया मोजां जादों होननानै आं सानो आरो